खुलुमबाय गोजोन सुदेम बेलासिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय आरो बयखौबो रादाबाव बरायनाय जाबाय। दानिया फै जोङो मोननैसो खौरांखौ मिथिनानै लानि। कक्राझार जिल्लानि गसाइगाव ओनसोलनि जारागुरि गोजौ फरायसालियाव गुनु उत्सब फालिनाय जादों। बेयावहाय गाहाय आलासि महरै 28 नं गसाइगावनि एमएलए जिरन बसुमतारी, बारग' गोरायु नरेश सिंह ईश्वारी आरो ब्लक अफिसार बिथांमोनहा बेयाव बाहागो लादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला फुंनि 9 बाजिनिफ्राय लानानै 5 बाजिसिम बिथांमोनहा बे उत्सबखौ फालिलांगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बेयावहाय एमएलए जिरन बसुमतारीया बेबादि बेसेन गोसा बिबुंथि लाखिनानै बुंदों, गासै ओनसोलफोरावहाय गोग्गो सोलोंथाइनि सोमोन्दै गासैखौबो थुलुंगा होनाय जागोन होननानै बिथांमोना फोरमायदों आरो गासै गोग्गो सोलोंथाइ होनायावहाय गासै गारजेनफोरा मोजाङै रल लानांगौ होननानै बिथाङा बेसेन गोसा बिबुंथि लाखिनायजों लोगोसे बयखौबो थुलुंगा होलांदों। बिग ब्रेकिं निउज, मोनसे सांग्रांथि खौरां। नोंथांनि आखायावहाय SBI एकाउन्ट दङब्ला सांग्रां जा। QR क'ड होनानै फैसा उइथड्र दाखालाम आरो बारक'डजों फैसा पेमेन्ट दाखालाम, नङाब्ला नोंथांनि एकाउन्टनिफ्राय लांदां जानो हागौ होननानै SBI निफ्राय फोसावदों आरो नोंथांनि OTP आरो पासवर्डफोरखौ शेयार दाखालाम होननानै फोरमायदों। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय सलायखाथि हालामनि खमाबारि गामिनि थागिबि कमल बसुमतारीया गावनि धर्मे बसुमतारी आरो उन्दै गथ'खौ गारनानै साखाथिनि पालidwng गामिनि सुखन बसुमतारीनि बिसिखौ लांखारनानै दङ। दिनै आंगो बिसि धर्मेया आलाय सिलाय गाबगासिनो दङ, फैयाब्ला गाबै गाबैनो थैलांगोन होननानै बुंदों आरो बिमा बुरैयाबो जावले जावले हांख्रायखौ हरफिनदों, जा जाबाय जाबाय फैफिनदो बिसा, नोंनो गोदाव सोराव जायोब्ला जों सोरखौ मोखां नायनानै थानो आरो जों बोरैहाय थांनानै थानो, फैफिनदो बिसा, जा जाबाय जाबाय रायजो जाफैफिनदो, गोदाव सोराव बेबायदि दाजासै होननानै बिमा बुरैयाबो हांख्राय हरदों। बेनिखायनो सोरबाफोर नुयोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव खिन्थाहरनो थाखाय बिमा आरो आंगो बिसिया खावलायहरदों 9957936107। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। जै बर' हारिनि जै।